TF, TWF, the TF ni, the Kormosari Songotoning, Sintini or Uttar Bujongar Bicini, das Baina Camio, Twima, Nesini, Buku, Usuno, Sankisa, Chubachu, Sini, Party Ningi, Sini Motaningi, Sangbini, Pines Halo, Eba, Opodinun, but treatment Kajan with Hatarotana, or treatment Nibisinti Bo. Hami Hene Hene Sing Joton Asa Kayong Mino Sing, Jessa Tuksa Kisemisa Jessang Sing Chubachu, Binoro Tini Singos Harizoropai, Chuba Pake. Bini Bemarang Motam Bemar Bemar to sinus ni is a problem to they Kaisakani problem, minor problem to Tamba upon treatment in Baginabo, Hatarang. Bisi Taka, Soy Shatmas or Kakana. एक दुई बছর কাখানা এক দুই বছর কাখানা 10 বছর ধরে না রাম পয়সা সুগে নিবে ফাতার হাসতে উতলাংমায়া উতলাংনাय मिडिया रंग न जों विशेषलाय चिनि बुजुंगनगर वाखिनगर पलिटिकल ब्लक नेंगै चिनि टीएफ जे संगठन और बाइनिया कामिवा कायसा बुखुगनो जों दिनि साखामियांगै सुबाना फालेके आबन उलो जों दियायो बिनि सरि साखाम फाइतो दा आबनि साथे साथे जों कर्म चिनि सेबुक खायनाय रंग नेंगै टीएफ नेंगै जों अबनो मेसेज खायनान मुसुंगो चिनि सारा स्रायरक सिगलारक जाते कुनु केफेक मानि बाय ता कबल जाकथुं हाबसुं दियायो जाते बरक काहाम लामान बासिनातो जाते चिनि दफा हामतानेओ जों बसकांगा आगं मानातै नोंनि जेते नाय मुंकै ताबु कामि आमसानि सिराय खनाय सिगला सिगलिरो अबसिबले आबनो जों प्लास चिनि संगठन होते जों अब स्टेप नानो बागै जों साइटगै दङ जे सिक्लारक बाहायके गुसुगो कायमान जाते फेकजाक माने बाय कबल जायगा तैखाय हाबो जों स्टेप नाय दङ कामि आमसायाव आबनो रुगै आं सानामो जोङो जों जे सानाय रङ न बुमाने आबोखाय आं हयतोबा आबो सानान मुसुंया कारण बरंनो बुबो बर हामिया आबनो यागुलो जों बरंनो चानाने होते बाके मुक्ति तंगमान आबसो जों एवार खायनान मुसुं सचेतन रनान मुसुं जाते आबनो जों स्टेप नाहारि जों चिनि प्रटेक्ट चिनि सेबुग्रनि मीटिं ताय जों गोबां मा सिगलारनो तै जों स्टेप नाय दङ जे बसकां बाके बंनि लाइफ काहाममान ताय चिनि दफा काहामङै बासायमान सानि सिनिमु आनि सिनिमुंखाय आं डिस्ट्रिक्ट निंगि खरकसा असिस्टेंट सेक्रेटारि डीएफ बुमुंखाय धीरेन्द्र देव बर्मा हामबाय अच्छा जतन हामबाय सिनि मिडिया रनो जोंके और वाखिनगर बर्जुनगरनि ब्लक कमिटि निंगि टीएफ निंगि जों चिनि दाखुनि बाहाजो बुकु Twima बसरे हाइमा अनेक बसर दरिया जों चिनि कर्मचारि निंगि टीएफ निंगि बनो चोबाना नि चिंतिन फायलायो ब आबननो चोबावै जों बनो दिन सरिनो काहाम कुनखे फायमानते जों कायथनथानिबा बा इसनथानि जों हामारि सानो तै फायनाय रगब जों अमति विभिन्न जागासिनि संगठन होते जों Chubachu रनाय फायना बसकं सालग जे मानसा आसुम हामबाय बे सिनिमु आनि मुखाय और तरनाय वाखिनगर बर्जुनगर ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट हुन्दारा मोहन देव बर्मा